निश्चय मोजां मोनदो होननानै बुंनांगोन बे फार्स्ट टाइम नङा आरएन फिल्म्स प्रडाक्शनावहाय आंना मिउजिक भिडिअ अलरेडि मुभि खालामनायनि सिगां मावखांबोबाय स' मोजां एक्सपिरियेन्स दङमोन बेखायनो मुभि खालामनायनि जिहेतु बिथाङा बुंबाय आंखौ अब्लाना आं सानबायखि आंबो बिराद एक्साइटेड जाबाय आरो जिहेतु मोजाङैनो जोङो 2 मान्थ्सनि गेजेरावनो मोजाङै कमप्लिट खालामजोब्बाय शुटिंखौ आरो नै मोजाङैनो मोजां दिनैहाय नोंथांमोना ट्रेलारखौबो नुनो मोनबाय आरो ओमफ्राय थाबैनो रिलिजबो जागोन आरो 30 आगस्टआवहाय दा बे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन खावलायनायाथ' सिगां जेरैबायदि खावलायबोदों थिग बेफोरबायदिनो दिनै जिहेतु आरएन फिल्म्स प्रडाक्शननिफ्राय जा थैसाम 2 मुभि ओंखारदों बेखौ नोंथांमोना बयबो साखाथियाव थानाय सिनेमा हलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन गिबियावनो आरो बिनि उनावहाय जेब्लानोखि दुर्गा फुजा लोक्षि फुजा बा जेसेबांखिनि अकेजन दंबावो फेस्टिभेल दङ स' बेफोरावहाय प्रग्राम लानाय जायो नालाय जोंना बर'निया मुभि दिन्थिनायनि स' बेयावहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय जोंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो स्पेसियेलि बिथाङा गोबावनि उनाव जिहेतु जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय कामबेक जादों स' बिथांखौ मोजां रेसपन्स होबानो जाबाय सिगां जेरैबायदि बिथांनि मुभिखौ बयबो लैहोर लैहोर थांनानै नायो स' एबारबो बिदिनो नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय आरो बे सावथुनाव मा रलाव दङ फोरमायगोन नामा एसे बाराथ' आङो बुंजोबनो हानाय नङा नोंथांमोना नङाबा एक्साइटेड जानाय नङा ना बिदा बिनानावनि एसे स्ट'रि आरो स' बेवहायनो नोंथांमोना नुनो मोनगोन दे बारा खोन्थाजोबला नोंथांनि बे फाव खालामनाय एक्टिंखौ खोन्थानो हागोन नामा सुंद'यै एक्टिङाथ' आंना एक्टिङा एसे गारमा गाज्रि जानायनिसो माने बिराद होस्रिखावनाय गाबनाय बिदि दङ नालाय नोंथांमोना दा ट्रेलारखौनो नायदो नामाथाय दा एसे दिनैनि बे आंनि थैसाम 2 जिथु अफिसियेलि रिलिज खालामनायाव नुजाफैनो हानाय आंनिनो लोगो मिडियानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गुबुन गुबुन मिडिया नोंथांमोन दिनै नुजाफैनो हानाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दा दिनै आं थैसाम पार्ट 2 जिथु मुभिनि ट्रेलारखौ माने अफिसियेलि लन्च खालामबाय दा नैबे सापागुरि बङाइगाव इउनिभार्सेलाव आं दिनै अफिसियेलि रिलिज खालामनायजों लोगोसे गोबां मानसियानो नुजाफैनो हादों आं गोजोननाय थादों साबायखर बावनाय थादों लोगोसे दा आं सानो आंनि थैसाम पार्ट 2 मुभिया जिथु आङो फैगौ आगस्टनि 30 थारिखआव माने जोङो 9थासो हलाव रिलिज खालामनाय जागोन सिनेमा हलाव बिदिनो जों क'क्राझार बङाइगाव इउनिभार्सेल आरो रङिया टंला मंगलदै गुवाहाटियाव जोङो पिभिआर सिटि सेन्टाराव होगोन मेट्रिक्स मलाव होगोन आरो ओमफ्राय बिश्नाथसारि इटानगराव होगोन दा जों 9था हलाव जों होनाय जागोन बिनि उनावहाय जोङो मार्केटावहाय अफलाइनाव जोङो सेप्तेम्बरनिफ्राय हगारनाय जागोन आरोखि बर' फिल्मनि मार्केटआ थोजासे नङा अब्लाबो बे रबिन नार्जारिया गोबाव समनिफ्राय सावथुन मुलुगजों लोब्बा लानानै दं दा बैबायदि रां रुफानि बेलायावहाय थोजासे कालेक्सन जाया होनना मिन्थिसेयावबो आरोबाव मोनसे गिदिर बाजेटनि नैबे थैसाम 2खौ लानानै खालामदों बेहाय नोंहा मा आसा खालामदों नङा आसा खालामनाया बेनो मुभिया जुदि माने मोजां जायोब्ला मोजां कुवालिटि जायोब्ला रायजोखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला निस्सय जोंनि मुभियाव सोलिगोन आरो कालेक्सनाबो जागोन थांनाय बोसोरावसो जोङो गिदिर बाजेटनि मुभि ओंखारदोंमोन जोंहा बिथां पंकज लाहारिनिनो जांख्रिथायनि थैसाम बिथाङाबो बहुत रायजोनिफ्राय अनसायनाय मोनदों थिग बेबायदिनो आं थैसाम जिथु पार्ट 1खौ 2012आवहाय जिथु आं थैसाम पार्ट 1 दिरुनदोंमोन बेयावबो आं रायजोफोरनि बहुत अनसायनाय बिदों दाबो आङो हिउज बाजेटनि बानायनायनि ओंथियानो जाहैबाय जुदि मुभिया जुदि मोजां जायोब्ला मोजां कुवालिटिनि जायोबा जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो गोजोन होनो हायोब्ला निस्सय रायजो राजाफ्राबो नायगोन आरो जोंनियाव कालेक्सन नङा कालेक्सना जायो उन्दै स्टेन्डार्ड लेभेलनि जानांगौ जेनेबा नायजाथाव जानांगौ बयजोंबो अनसाथाव जानांगौ बा जोङो मोजां टेकनिकआव गोदान आपग्रेड टेकनिकआव खालायोब्ला जितु सिनेमा बायदि जायोब्ला रायजोफ्रा अनसायगोन आरोखि बे हिसाबै कालेक्सन जानायखौ आं आसा खालायो आरोखि बेसेबांसो बाजेट लानानै खालामनाय जादों बे थैसाम बाजेटआथ' ओरैनो जोङो दासिम 60L प्लास थांबाय आरोखि दा जोङो प्रमसनाव दंबाय थायो दासिम जोंनि बाजेटआ आं जिथु बाजेटखौ लादोंमोन 40-50 लाखसनि गेजेराव लादोंमोन खिन्थु दा नुनायाव बिनिफ्राय बांसिन थांबाय मथा मथि 60 प्लास जाबाय 60 लाख प्लास जाबाय आरोखि दा बे हिसाबै जोंना अफलाइनावनो बुकिंआ दासिम आंनाव 15 लाखसनि रिकभार जाना दं आरोखि जिथुनाखि सोरबा जोंनि एरियायावनो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा बेफोरखौ लानानै जायगा जायगा जोंहा फुजानि सिगांबो देखायो फुजा समाव देखायो बेफोरखौ लानानै एडभान्स बुकिं आंनाव 15 लाखसिम रिकभार जाना दं आरो